सिगाङावनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि जानानै बड'लेण्ड ओनसोलनि थागिबि नोंथां साफ्रोमनोबो जों गोजोननायखौ जों बावहरग्रोनाय जाबाय। नोंगौ थारैनो जों थांनाय 28 थारिखनिफ्रायनो जोङो थाद'हायै जोंनि बिफां गायनाय बे हाबाफारिखौ जोङो लाबोगासिनो दङ। जोङो क'क्राझार जिल्लायाव जोङो जागायदोंमोन। क'क्राझार जिल्लायाव जागायै जागायै जोङो दिनै चिरां जिल्लायाव जों हाबफैनो हाबाय। चिरां जिल्लानि जोंनि आमथिखा रेन्जनि सिङाव थानाय नैबे दाउखा बाहानि 6 नम्बर जायगायावहाय जों दिनै फुंनिफ्रायनो जोङो फुलिखौ जोङो गायगासिनो दङ। जोबोद रंजाथाव बाथ्रा, दिनै बर' माहारियारि फरायसा आफादजों लोगोसे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय फरेस्ट प्रटेकसन एनजिअ जों लोगोसे जोंनि चिरां District Agriculture Trading and Allied Cooperative Society आरो बेजों लोगोसे जोंनिनो मान होनो गोनां खैला मैला बा आमथिखा रेन्जनिनो रेन्जार सारजों लोगोसे माखासे स्टाफफोरखौ फैनानै बिथांमोना जोंजों मदद होफैबाय। आरो फैनायजों लोगोसे नैबे थासारिखौ जों फैनानै जोबोद दुखु नांफैदों, मानोना नैबे जोंनि दाउखा बाहा ओनसोला बिराद गिदिर मोनसे फरेस्टमोन आरो बेयाव गोबां जिब जुनारफ्रा थांनानै थायोमोन। नाथाय दिनैनि गेजेराव फैनानै नुफैबाय, बियो दिनैहाय धंस' जाफैबाय। जोबोद दुखु नांथाव। मानसिया गावनि बेनिफिट्सखौ नागिरनानै, गावनि सार्थ लबखौ नागिरनानै दिनैहाय हाग्राखौ धंस' खालामफैबाय। आरो बेजों लोगोसे हाग्रायाव जेनाखि जिब जुनार थायोमोन, बिथांमोनाबो दिनैहाय थानो हायैनि गोदाव सोराव जानांबाय। दा बेनिखायनो बेखौ आरो फिन सोमखोर महरै होफिननो थाखायहाय दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा मोनसे बल्ड स्टेपखौ लादों। बेनो जाहैबाय 9 लाख दंफां गायनायनि जेनाखि थांखि, जेनाखि भिजन, बेखौ जोङो जाफुंहोनो थाखाय जोङो मोनफा मोनफा डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो आवगायलांगासिनो दङ। आरो बेयाव गोबां बेबायदिनो रायजो राजाफोरनिबो जों सहायखौ जों मोनगासिनो दङ। दा बिनिखायनो नोंथां साफ्रोमखौबो जोङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जोङो खावलायदोङो, नोंथांमोनाबो अन्नानै ज' ज' फैनानै जाहाथे बिफां गायनायाव जाहाथे मदद होफैयो। बिफांनिफ्राय जों मा बेनिफिट्सखौ मोनो, जों बयबो मिथिखागौ। दा सोमखोर मिथिंगा जुदि थायाब्ला दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाबो दिनै समायनाय नङा, बड'लेण्ड ओनसोलाबो मोनसे जौगानायखौ जोङो मोननाय नङा आरो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्राबो मोजां बार आबहावाखौ मोननो हानाय नङा। बेनिखायनो जों खावलायो, उन फिउचारखौ नाहरनानै जाहाथे सोमखोर मोनसे ग्रिनार मोनसे बड'लेण्डखौ जों खालामनो हायो। जों मैयाबो मोनसे रेलिखौ, सांग्रांथि मेलखौ जों लादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मेन सहराव। बे एवारनेस प्रग्रामखौ लानायनि ओंथियानो जाहैबाय जों माखासे मानसिनि माइन्डसेटखौ जों बोरैला चेन्ज खालामनो हानो जोंनि हाग्रा बा दंफांनि सायाव। दा बेखौ लानानै जों मैयाहाय जों रेलिखौ लादों। जानो हागौ नैबे रेलिया मोनसे ओंथि गोनां रेलि जागोन आरो गोबां मानसिफ्रानो फैनानै जाहाथे बे दंफांखौ गायफैयो आरो जोंखौ मदद होफैयो, जों बेखौ मिजिं थिनानै जों मैयाबो रेलिखौ लानाय जादों। आरो बेबायदिनो जों गुबुन समफ्राव गुबुन दाब दाब जायगायाव बेफोरबायदिनो जोङो बिफांखौ जों गायलांबाय थागोन। खय बिगा गायगोन दिनै? दिनैहाय बिगाजोंथ' हिसाब गैला। मथा मथि जों दिनैहाय 3000 प्लास बिफांखौ जों दिनैहाय जों गायगोन। जों नायनि जों बेसेबां, खारन नैबे हाया, नैबे जायगाया हेक्टरजोंसो, बे हेक्टरजोंसो हिसाब दङ। आरो जों बेखौहाय जों नायनि जों बेसेबां बिगासिम, बेसेबां हेक्टर जों कमप्लिट खालामनो हायो। बेयो सानसेनिल' खामानि नङा। आसाम सरकार बा नोंगौ, जों थांनाय माखासे समफ्राव जों नुबोदों, गोबां बिफां गायनाय हाबाफारिखौ लाबोदों। नाथाय बे बिफां गायनायनि माखासे हाबाफारिया बिसोरनो जाहैबाय माखासे स्किमनि थ्रुयै फैनाय जादोंमोन। बिथांमोना जानो हागौ उइदाउट प्रफिट बा उइदाउट मोनसे बेनिफिट्स मोनदेना लाबानो बिफांखौ गायाखैमोन। नाथाय जोंनि माखासे उद्दिस्स'आ, जोंनि बर' माहारियारि माखासेनि उद्दिस्स'आ आरो माखासे जोंनि फरेस्ट प्रटेकसननि माखासे उद्दिस्स', जेनाखि बिफां गायनाय उद्दिस्स'खौ लानानै फैनायानो जाहैबाय जोङो रावनिफ्रायबो, जोङो गभमेन्टनिफ्राय जोङो थाइसेबो मोनसे जोङो बेनिफिट्सखौ जोङो बिहराखै बा जों लुबैयाखै। जों इस्सा जानानै, गावनि गोसोजों जानानै जों दिनैहाय बिफांखौ गायफैदों। आरो बिफां गायनायजोंल' जाया, जों गोबां नुबोयो बिदिनो लाख लाख मोनसे थांखि लायो, टारगेट लानानै बिफांखौ गायदोंमोन, नाथाय गायनानै बेखौहाय नायफिना। दा नायफिनाबा बिफाङा थैखागोन। गोबां जों बिदि नुबोखाबाय। नाथाय बिफांखौ गायोबा बेखौ जोथोन लानांगोन, बेखौ दै लुना होनांगोन, बेखौ हाग्राफोरखौ एसे दानस्रांना होनांगोन बे देरजासिमाव। दा बेबायदि आदब खायदाखौ जोङो लानांगोन, गायनायजोंल' जाया। बेखौ जोथोन लायोब्लासो बियो देरबोगोन। दा बेखायनो जोङो सानदोङो, जोङो बेयाव गोबां फरायसाफोर दिनैहाय इनभल्भ जादों बिफां गायनायाव, सोरबा MA, सोरबा BA, सोरबा हाई सेकेन्डारि लेभेलनि, आरो जाय बिथांमोना दिनैहाय मावनानै जाग्रा बिजनेस फालांगिफोर, बिथांमोनाबो दिनै मोनसेबो थाइसेबो मोनदेरा लाबानो बिथांमोना दिनैहाय आवगायबोदोङो। दा बेनिखायनो जोङो मोनसे फोथायनाय दङ, इन फिउचाराव जाय जाय जायगायाव माबे जायगायाव जों बिफांखौ दिनै गायसनबाय, बेखौ आरोबाव जों फैनानै एसे मनिटर खालामफैनो हागोनखौ जोङो मिजिंथियो। आरो नोंगौ, जोंनि माखासे फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय सहायखौ लानानै जों स्पटआव थांनानै जों बिफांखौ इन फिउचाराव जों जोथोन लाहैगोन। आरो मोनसे मुंख'नांगौ गोनांथिया बेनोदि, जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि खस्थ'खौ, जेनाखि थांखिखौ नुनानै दिनै जाय मानसिफ्रा फिजिकेलि जोंजों फैनानै गायफैनो हाया, बिथांमोना दिनैहाय थ्रु QR code जोंनोहाय गोबां थाखा फैसा सहायफोर हरबाय। बिथां सहाय हरगिरि साफ्रोमखौबो जोङो रोजा रोजा साबायखर बावदों, खारन नोंथांमोननि हेफाजाबनि गेजेरजों आरोबाव जोङो दिनै नैबे दाउखा बाहा जायगायाव फैनानै आरोबाव जों जै जै मै मै आरोबाव जों बिफांखौ गायफैनो हाबावबाय। इन फिउचाराव जोङो आसा खालामबावो, बिथांमोना, जाय बिथांमोना दिनै न'निफ्राय ओंखारनो हायाखै, खामानिनिफ्राय खामानि एंगारनो हायाखै, बिथांमोना जोंखौहाय थ्रु फाइनान्सियेलि हेल्प जोंहाय जोंखौ मदद खालामनो हाबावगोन होननानै जों मिजिंथियो। नोंगौ, जोङो बर' माहारियारि फरायसा आफादनै जोङो सरखारखौ जोङो खावलायो, जेरैबायदि जोंनि फरेस्ट लेन्ड ना दिनैहाय धंस' जानो थांगासिनो दङ, फरेस्ट लेन्डखौ मस्ट टप प्रायरिटि होनानै एसे नोजोर बोनाया मोजां। मानो होनना बुङोबा, बियो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा बेखौनो जोङो सानो, बे हाग्राया बा नैबे फरेस्ट लेन्डआ जोंनिनो सम्पति, जोंनि बड'लेण्डनिनो सम्पति। आरो बियो मोनसे जाहैबाय जोंनि इडुकेसन सेक्टराव जोङो दा बावैसोनो जोङो हाबबावगोन। इडुकेसन सेक्टराव जों गोबां जों सावरायबोबाय, जों नुबोदों गोबां बेफोरबायदिनो सोरनाबा सोरनाबा बबेबा स्कुलाव लेखानि सर्टेजखौ जोङो नुनो मोन्दों। आरो जों सावरायबाबो बिथांमोनजों, गभर्नमेन्टआ दिनैहाय खनसेनो 100% लेखाखौ हरजोबा होननानै जोङो खोनानो मोन्दों। दा बेखौहाय जों बबे स्टेपजों लांबा जों गभर्नमेन्टनिफ्राय जों बेखौहाय फुल फ्लेजेड हिसाबै जोङो हेल्पखौ जों मोनगोन, जों बेखौहाय जों सावरायनानै नायबावगोन। आरो इडुकेसन सेक्टराव जों खुनु कम्प्रमाइज जों खालामनाय नङा। आरो टिचार सर्टेजब्ला बेखौ गभर्नमेन्टआ थाबैनो इमप्लय खालामनांगौ, बेखौ सुफुंना होनांगोन। आरो बबेबा स्कुलाव मानिबा फिजिकेल स्ट्राकचार्सफ्राव जुदि खमि दंब्ला, गभर्नमेन्टआ जाहाथे बेखौ थाबैनो सुफुंनानै होयो।